खुलुमबाय लोगोफोर, दिनै फिन आरोबाव फेसबुकनि गेजेरजों आरो फैफिननाय जाबाय। दिनै रन्जन दैमारि सारखौ गुवाहाटी काहिलिपारानिफ्राय फिन आरो खनसेबो चिरां डिस्ट्रिक्टआव लाबोफिननाय जाबाय। जों बे रन्जन दैमारिखौ मा सान्दों? दिनैहाय बिखौ काहिलिपारानिफ्राय लांलाय आरो बेयाव लांलाय बेफोरबायदि रोगाबाय थानो ना माबा सिरियाखानायाव दोननायखौ बायदि मोनदों आं। ओंखायनो बे सुबुं गौमानि गेजेरजों समस्त बर' रायजो राजाखौ आरोबाव फिन खावलायबावदों, बिथांनि नामाव ओंखारनांगौ, गाबोन लोब लोब ओंखारबावनांगौ, फैनांगौ। आरोबाव रन्जन दैमारिखौ जेब्लासिम हगारा अब्लासिम बिनि बांसिनै बांसिन गोरासो गोरा जालांगोन। ओंखायनो आं बुङो, बे सुबुं गौमानि गेजेरजों आरोबाव जुदि बारानि सायाव बारा जानायाव जुदि माबा मोनसे जुदि जायोब्ला बिनि दाया जागोन प्रमद बर'जों, गबिन्द बसुमतारीजों। खारन दिनै बिथांमोना बिटिसिनि चिफ हिसाबै दिनै स्टेट गभर्नमेन्टआव बिथांमोना आंनि नुनायाव जेबो, आंनि मोनथिनायाव बिथांमोना जेबो प्रेसार होआखै, जेबो बुंहैयाखै आरो बिथांमोना जेबो बुंनोबो हाया। गबिन्दमोनखौ आं गबिन्दखौ खावलायगोन आरो बुंबावगोन, नोङो सानसे समाव जेलाव दङमोन, रन्जन दैमारि सारखौ दिनै नोङो मा हिसाबै बरननो हायाखै? मा सान्दों नों? दिनै रन्जन दैमारिया, नोंथाङा दिनै गुवाहाटीयाव नोंबो सानसे समाव जेल जादोंमोन, सिज फायार खालामदों, सिज फायार खालामनानै नों गदों, गनानै बिनि उनावहाय आरामाव थानो मोन्दों। दिनै सासे MLA जाबावबाय, MLA सासे जानानैबो दिनै नोंथाङा गुवाहाटी पार्लियामेन्ट माबायावबो जेबो बुंनो हायाखै नोङो। रन्जन दैमारिनि बारै जेबो बुङाखै दिनैसिमबो। दिनै आरो चिराङाव लांबावनो नागिरो। बेखौ नोंसोर मा खालामनो सानदों? आं दिनै सोङो नोंनाव, रन्जन दैमारि सारखौ दिनैहाय मा खालामनो सानदों? प्रमद बर' नोंखौबो सोङो आं, रन्जन दैमारिखौ नोङो मा खालामनो? सान्ति पिस एकर्डनि नामाव नोङो पिस एकर्डनि नामाव रन्जन दैमारिखौ मा ओरैबोथिं खालामबाय थानो लुबैदों नामा? नोंथांखौ आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगोन, रन्जन दैमारिया माबा मोनसे जायोब्ला बिनि दाया प्रमद बर' आरोबाव गबिन्द बसुमतारी नोंसोर सानैनियाव गोग्लैजोबगोन। बिनि उनावबो माबा मोनसे जुदि बायसान्स मा एक्सिडेन्टफोर जायोब्ला बिनि दायाबो नोंसोरनावनो थागोन। बे भिडिअखौ आंनि लोगोफोरा जुदि नायदोंब्ला, नुदोंब्ला, गबिन्द आरो प्रमद बर' बिथांमोननिसिम सहैनायनि शेयार खालामनानै हो आरो राननानै हो। जाय जाया UPPLनि गोरा सापर्टारफोर बिथांमोना आंनि बुंनायखौ जुदि मोजां मोनाखैबा कमेन्टबो दाहो, नायनोबो नाङा, खनसेयावनो डिलिट खालामनानै हो, शेयारबो दा खालाम। आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।